Hi guys, welcome to my YouTube channel. I'm Sormila Narzary. I'm going to tell you about the video on the Momo banana. Momos are my favorite Momo. I'm so excited that I don't want Momos on the Takai. I'm trying to get in the share the Momo Maburi Banai Mabedi Kalamer. So I'm talking about the video goes with us. I'm trying to tell you the subscribe kalam, like kalam, share kalam, comment kalam, आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आंनि मोनफ्रोम गोदान भिडिअ नोंथांनि खाथियाव सहैयो। ओमफ्राय मम' बानायनायाव मा नांगौ जायो आं बेखौ रेडि खालामनानै लाखाबाय नायलांबाय थादो नै जोंफ्राय नै मम' बानायनो थाखाय बे जाबाय सातनि थाखाय हाइजें बिलाहि बानलु गोथां ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय नोरसिं बिलाइ ओमफ्राय नैबे जाबाय पियाज मम'नि थाखाय जों हानानै लाखाबाय रेडि ओमफ्राय नैबे जाबाय दाउ बेदर एसे आरोना आं नन भेज बानायनो नागिरदों मम'खौ नन भेज बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय भेजनिबो बानायनो हायो खिन्थु आङो नन भेजनिखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय नैबे जाबाय मैदा जों मम' बानायनायाव मैदा इउज खालामो मैदाखौसो बानायो आरोना मैदानि बानायो मैदा इउज खालामो ओमफ्राय नैबे जाबाय मम' बानायग्रा बर्तन मम'नि बर्तन आरोना नैबे से मोनथाम थायो आरो ओमफ्राय आं एसेल' बानायगोनखाय ओमफ्राय आङो एसे माबानानै दोनबाय आरोना मोनसेखौ बख'नानै दोनबाय ओमफ्राय दा जोङो नैबे सिगाङावहा नैबेखौ बेदरखौ नैबे कुकाराव एसे बइलिं खालामनानै लाग्रोगोन आरोना एसे बइलिं खालामना लाग्रोनांगौ एसे होनानै बेदरखौ लाग्रोनांगौ गावनि गोसो बायदि आरोना बेसेबां बुरजा बानायनानै जानो गोसो खिन्थु आङो दिनै एसेल' बानायनांगौ होनना सानदों नालाय ओंखायनो एसेल' बानायबाय ओमफ्राय नैबे पियाजखौ सिगाङावहाय बेदरखौ रुना लाग्रोनांगौ आरोना बेदरखौ रुना लाग्रोनांगौ ओमफ्राय बेदरखौ रुना लाखांनायनि उनावसो पियाजजों बेदरजों थावआव एसे फ्राय खालामनांगौ आरोना थाव माबाखौ पियाजखौ नैबे एसे होना लाग्रोनांगौ आरो सिगाङाव ओमफ्राय आं दा बेदरखौ एसे रुना लाग्रोनांगौ बहुद मेहनत खालामनांगौ जायो बेफोर जानोबाथाय जानो लुबैयोना आरो टेस्टि मम'आ बिराद गोथाव मोनो आंनि फेभरेट मम' दा आङो चिकेनखौ एसे बइलिं खालामनानै लाग्रोनोसै माने एसे बइलिं खालामना लाग्रोबा मोजां जायो आरो खिन्थु सोरबा बइलिं खालामालासिनो डाइरेक्ट पियाजजों एसे फ्राय खालामग्रोनानै बानायो आरोना डाइरेक्ट सोरबाथ' माने बिदि खालामो पियाजखौ एसेल' एवनानै बेदरखौ गोथां बिदिनो खालामनानै होयो खिन्थु आं बेबायदि खालामा आंना माने बानायनो टाइमनिया एसे बेलेग आं बिदि रुनानैसो बानायग्रोयो एसे खनसेबा खननै सिटि गाबोबाय ओमफ्राय गाबोनायनि उनावहाय नानानै लानोसै माबा बेदरा मोनगौ मानिना आं बेखौ एसे रेडि खालामना लाग्रोनोसै आरोना दिनैनो एसे संख्रि एसे एड खालामनांगौ बेखौ मैदायाव लानायनि सिगां आं बेखौ एसे रेडि खालामनानै लानोसै जायखौ जानो लुबैयो बेखौ खस्थ'बाबो खिन्थु मावनो बाया आरोना गरमाव हले बुंनो हायाखै बिराद गरम गोलोम बोथोरबाय आरो किटचेनाव थाबा आरो गरम जाखायो फेनबो सालायनो हायाना नै आं नैबे कुलाराव जिरायनानै आटाखौ नागासिनो आरोना आटा माने मैदाखौ आरो थान्दा हावायाव मोजाङै ओमफ्राय ना बिराद गरम जायो नालाय आं बेखौ एकदमबारे बाहायथारो आरोना ओंखाम ओंख्रि संनायाव बिराद गोलोमो आं बिराद गोलोमदै बोहैयो आंनाव दा मैदाया लानानै रेडि जाबाय जाबाय खननै सिटियाव ओमफ्राय दा जोंना बेदरा रुनाया जाबाय आरोना
खस्थ' खालामबाय खिन्थु बिदि नङा दि सोब खामानियानो खस्थ' खालामबासो खस्थ'नि फिथाइखौ मोनखायो थिग बिदिनो आरो जोंना जानो लुबैनायाबो ओरैनो नङा खस्थ' खालामनानै मावबासो मोनजागोन आरोना आरामनो दा सोब खामानियानो खस्थ' थायो पियाजखौ बांद्राय मोननो नाङा दसे सम ओरैनो आरोना पियाजखौ लथायनो होनांगौ लथायनानै माने लथायनायखौ बुजिखायोदां बयबो लथायनो होनांगौ एसे बांद्राय फ्राय खालामनाङा बिदिखौ माने होखाबाबो जोंना बइलिं खालामखानाय जागोन नालाय ना जास्ट ओरैनो माने पियाजखौ लथायनो थाखाय फ्राय खालामनाय जायो आरोना बेखौ सारायाव ओमफ्राय बेदरखौ एड खालामनोसै आङो बेयाव संख्रि नांगौब्ला टेस्ट जायो संख्रिखौ मोजाङै होनांगौ नांगौ ओमफ्राय खिन्थु माबा मम' बानायनायाव मानसिफ्रा जेबो होआ मस्ला मस्लि जेबो बिदि होआ आरोना ओरैनो माबा गोजा पियाजजों होदोंबो बिदि एवो खिन्थु आङो बेबायदि खालामा आङो माने टेस्टखौ एसे बारा खालामनायनि थाखाय माबा गरम मस्ला इउज खालामो आरो नैबे गरम मस्ला दोनदो आङो बेखौ आङो एसे एड खालामो आरोना जाहाथे माने टेस्टआ एसे बारायो ओमफ्राय मोजां मोनो आरोना बिदि खालामो आङो बांद्राय प्लेन संनायखौ आङो मोजां मोना आङो माने बेबायदि खालामखायो आरोना एसेल' होयो आरो गरम मस्लाखौ ओमफ्राय टेस्टआ एसे बारा जायो नै दायो 2 मिनिटसो फ्राय खालामखांनायनि उनावहा अलरेडि माबाया भाजाया मोनबाय दाउ बेदरजों पियाजनि भाजा एवनाया बांद्राय एवनाङा आरो बिदिनो हालकासा नैबे दा आं जेरैबायदि खालामो बेबायदि खालामनांगौ बहुत टेस्टि जायो आरोना दा जोङो मैदाखौ दा जों एसे फिसा फिसानो रुटि बायदि नाना लानांगौ आरोना नैबे गल गल खालामना लाग्रोबाय आं नैबे फिसा फिसानो नैबेबायदि पुरि बायदि फिसा फिसा नानांगौ आरोना बानायनांगौ आरो गिदिर नङा बांद्राय फिसा बांद्राय गिदिर ओमफ्राय दायो नैबेयाव आङो होनोसै फाइनालि मम'आ रेडि जाजोब्बाय बानायजोबनानै ओमफ्राय नैबे थाव गुबैखौ प्लास्टिकआव एसे फोननानै मम'नि बर्तनाव लगायनानै लानांगौ आरोना नङाब्ला मम'आ माने सिथाबनानै गुब्रुजोबो आरोना हामा जायो सिथाबनानै जिजोबो आरोना बायजोबो माने जिजोबो ओंखायनो थाव गुबैखौ एसे फोननानै लानांगौ आरो जाहाथे बेयाव सिथाबनानै थाया नङाब्ला सिथाबजोबो जाजोब्बाय होनानै नैबेखौबो आङो गोदौ इदि होनोसै दा नैबेयाव आङो दै होगोन आरोना बे सातुनि थाखाय बिलाहि बे बिलाहिखौ माबा फ्राय खालामनानै बानाया आरो नैबे बिलाहिखौ
नैबेयावहानो मम' रुनाय दैयावनो जोङो बेखौ बयलिं खालामो आरोना बयलिं खालामनानैसो साटनि बानायो उनाव नायलांबाय था माबायदि आं बानायो खिन्थु बिलाहिखौ साटनि थाखाय नैबेयाव जोङो होफाखाबाय बयलिं खालामफाखासिगोन आरोना दा जाननानै रेडि जाबाय जोंना बर्टना ओमफ्राय दा बेखौ जोङो आधा घन्टा 30 मिनिटसिम संगोन आरोना बयलिं खालामगोन दैनि बाफाव 30 मिनिट खालामबानो काफि बेयाव 30 मिनिट संब्लानो मोनखायो ओरैनोथ' मोनखानायखा नालाय ना बेदराबोथ' खावसे मोनखानाय पियासाबो मोनखानाय ओमफ्राय खालि माने मैदायासो गोथाव नालाय मैदाखौ मोननो थाखाय दसे आधा घन्टा संनांगौ आरो 20 मिनिट संबाबो जायो किचन भिडिअ बानायबाथाय आङो माने गरमा थानो हाखाया आं कुलार इउज खालामो भिडिअ बानायबाल' नङा न'आवबो आङो ओंखाम ओंख्रि संबाथाय कुलारखौ इउज खालामो आरोना गरमाव थानो हाला एसे नालेंखर रोसि लोंनिया नालेंखर दै लोङि दा नालेंखर साउथआवहा नालेंखर दा बिराद सोलियो बिराद लोङो खायसे थाखायबो मोजां होनना बुङो जोंबो मोजां मोनो आरोना लोङै जोंबो दाना बिराद लोंनो मोजां मोनग्रा जाबाय खिन्थु नंमारगौ आरोना गरमाव एसे थान्दा मोनबानो बेखौ बेमारफोरनि थाखायबो मोजां उदै खालियाव लोंनांगौ बिदि होननानै बुङो आरोना बिसोरो सङै जोंनि मम'आ फाइनेलि मोनबाय 30 मिनिटआथ' जाखाबाय संनाया ओमफ्राय दा नायलाय माबायदि जाखो नै वाव सब जाजोब्बाय नै मोनथारबाय जोंना मम'आ ओमफ्राय नायलाय जोंना टमेट'आ अलरेडि बयलिं जाखाबाय टमेट'आबो नै जोंना नोंसोरबो मालाबा बानायबाथाय बेबायदिनो बानाय मम' बयलिं खालामनाय दैयावनो टमेट'खौ होफानांगौ आरोना टमेट'खौ होफानानै ओमफ्राय बेखौ थावाव एवनानै साटनि बानाया गोथाङैबो साटनि बानाय बिल्कुल नङा बेबायदि नै बेबायदि बयलिं खालामनानैसो साटनि बानायनांगौ आरो जानोसै नामा जानोबा दे आं दा साटनि सारले थानो हाया आं मम'खौ जानो सामब्राम गुफुर हाइजें नोरसिं बिलाइ ओमफ्राय बानलु खिन्थु मम'नि साटनिया बिराद बानलु गोसा जायो ओमफ्राय आङो बानलु गोसा एसे स्पाइसि जाया बिदि होननानै एसे खम खालामबाय आरो आं टमेट'खौ आं ओरैनोब्ला बेखौ मम'नि साटनिया गोबां रोखोमनि थायो आरोना खिन्थु आङो नैबेखौ टमेट'खौनो साटनि बानायो नेपालिफोराथ' बेलेग स्टाइल बानायो मम'जों लोगोसे सुपबो बानायो खिन्थु आङो बानायथ'वाखै सुपखौ बानायथ'ला आङो साटनिखौनो बांसिन इउज खालामो आंनि बेस्ट साटनिया मम'नि थाखाय नैबे टमेट' साटनियानो आरोना ओमफ्राय गोबां रोखोमनि थायो ओरैनो मस्लानि थाखाय मस्ला मस्लि बायदिसिना होनानैल'बाबो साटनि बानायनो हायो बानलु गोसा होनानै खिन्थु आं टमेट'नि साटनिखौसो बांसिन गोथाव मोनो मम'जों जानो थाखाय बेस्ट मोनो आरोना ग्रिन्डाराव पिसिनोसै लोगोफोर दिनै आंनि मम' संनाया फाइनेलि रेडि जामारबाय नै ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि मम'